Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नै आङो इन्ट्रोखौ दासिमबो बानायाखै, स' बिदिनो नायथ'दो। Hey handsome, oi hoi. जोंहा आगे handsome ना? गावनि फंबायखौनो बाखनायना लाया, सोरखौनो बाखनायना लालै। So, दिनै जोङो थांगासिनो भैरबकुन्दआव। नै भैरबकुन्दनि हाजोखौ, बे हाजोखौ नुबानो मानसिफ्रा मिथिखायो जे बेयो भैरबकुन्दआव थानाय हाजो होननानै। मानो होनना बुंबा बियो बोरैबा जामख'नाय बायदि आरोना, सोरबा सोरबा मिथिखागोन फैफेरनायफोरा। स' थुदो आं देखायनोसै माबायदि। नै जि सान्दुं गोसाबाबो बार सिउ सिउ खोलो खोलो बार, सान्दुंबो लोगोसे, ओमफ्राय दै जिरि जिरि, गोसोआनो उरां फारां मोनलायलायो आरोना, एकदम बरिया। बिराद मोजां बेखिनि जायगायाव, जेनेबा बै निउ इयारनि सिजोनाव बिराद फुल जाजोबो, माने बेयाव मानसिफ्रा ओरैबायदि मेला बायदि जाजोबो आरोना। बेफोराव बेयावहा दैया दा खम ना, बेबायदिनो खम थाखागोन पिकनिक जानाय टाइमहालागै, जेनेबा डिसेम्बरनिफ्रायनो स्टार्ट, आरो डिसेम्बर माने नभेम्बर एभ्रि सिजन आरोना, माने बेवहाय मानसिफोर थाखायो। ओमफ्राय नैबे दलंआ, बिथिं दलंनि बैथिं साइडथिं थांबाथाय माजबातबो मोनहैयो आरो। ओमफ्राय जों थांखालिबो नै मोननै मोनथामसो पिकनिक जादोंमोन आरोना बेयावहा, बिराद बरियाखा, एकदम खोलो खोलो बार। जोंनिथिंबो बिराद मोजां जायगा दङथ'। माबा गारियाव गाखोनानै खर'खौ बोरैबा मोनबाय, गारियाव फैनायाव पाबजि गेलेबाय थायो, खर'खौ बोरैबा मोना जायो। ओमफ्राय ड्राइभार मानि ओमफ्राय दा हबथ' थाबाय थादों, पाबजि गेले गारियाव खर'आ बोरैबा मोनबाय। आं आरो जिमान गारि गोजान गाखो जेबो जाखाया, बिराद डेन्जार। सोलाय मा जादों? खानाय गिदिलाना सानाय गिदिलान लोगोसे बिदिया जानानै दा मा लिंगाखा आंनिया मोजां मोखाङा सिथा जाजोब्बाय। बेस्रा ब्रेकआप होजाबाय गार्लफ्रेन्डजों, बेखायनो बिराद दुखु। रेनु आगै बिदिलाय मानो बिदि नाबाङो बिलाय बियो जिउरा लारिफोरा दानथिंगोन, आं बेखौ ओरैनो लादो, ओरैनो जास्ट नोंखौ गोसोखांनायनि थाखाय लादो आङो, लायाना आङो। मा नोंखौ दिनै फैफेरदों जोंनिथिं भैरबकुन्दआव? औ दिनै फैफेरदों। हा दिनै फैफेरदों। माबायदि मोनखो ओमफ्राय? मोजां मोनदों। माबायदि मोनदों भैरबकुन्दआव फैनानै? मोजां मोनदों आब'। मानो बिदि साइसा नुदोंलै? सोलाय फैनायाखैलै, मेगना नायनो हाला सान्दुङा। ओमफ्राय नै फट'आथ' थाखायो हिन्जाव मानसिनाव माने एसे बाराथ' फट' उथिखायोना हिन्जाव मानसिया, हौवासाफोराबो उथियो खिन्थु माखासे, ओमफ्राय हिन्जावफोरा बारा आरो। बिदिब्ला बे साइडथिं थांनानै देखायनोसै आङो पिकनिक जानाय माबा माबिफोरखौ, मा दङ। ओमफ्राय नै बेवहाय बागुरुम्बा मोसानायनि सावगारि आखिना दोनदों, बेखौ नायबानो मिथिगोन जे बे एसे बर'नि जायगा बिदि होननानै मिथिगोन आरो। ओमफ्राय नै बेवहाय मालाय बास लालायलायनानै जि पिकनिक जानो फैदों। एक्सुवेलि इन्जय खालामनांगौ लाइफआव, दिनै दङ गाबोन गैया, मानसिफोरखौ नायनो बानाबो लाब गैया, आरो गोदोर उन्दै साननाबो लाब गैया, आरो खामानिखौ फिसा बा गिदिर होनना साननाबो लाब गैया। मानो होनना बुंबा जों गासैबो सेम, सानसे नङा सानसे जों थैखागोन। स' इनसाल्ट खालामलायनाङा आरोना, बेनोसै। आंखौ बहुतआनो बुंदों कमेन्ट्सआव, जेनेबा सासे एक्ट्रेस जानानै एसे गोजौ लेभेलाव थांखानानै मानो इउटुब चेनेल बिदि खेवदों, मानो बिदि गाहाय थाखोनि भिडिअसफोर बानायदों मादों। इट डाजन्ट मेटार ना, जेनेबा आं गोजौ थाखोनि बा एसेबां गोजौनि नङाबाबो, जेनेबा आं बुंबाय आरोना, जेनेबा बिदि गाहाय गोजौ बेबायदि कम्पेयार दा खालाम। स' मोजांल' खामानि मावलां, खामानिया फिसायानो जायाथों मानो, मोजांल' खामानि मावलांनांगौ आरो। नोंखि फार्स्ट टाइम बेटा, नोङो फार्स्ट टाइम फैगोन दिनैसो, बाय दाब्राय फैगोनसो, गार्लफ्रेन्डजों फैबावबाय खोमा थगायनानै। खिथालाय सोदो फैनाय खिथालाय, हसा खोथा खिथा दे, आं नोंनो सारप्राइज होखागोन ना साननैसो उनाव, दे खिथा। नांमारा माखालि नांमारा नुदो मालाय जि अनलायलायो, जि हौवा हिन्जाव मालाय सेल्फि लादों, बेबायदिसो अनलायनांगौलाय। बा जोंनिया माबा बांसिनानो बुलाय खालाय बिदिसो जायो, माबा खालि बासिलायनाय माबालायनाय। बेबायदि फंबाय गासैखौबो मोनथो, मा होनो गासैयाबो मोनथो, बेबायदि फंबाय। आंनि बेग लाना होयो सनाया, आंबो बिराद अनो ना, बिराद अनो आं
दाबोन्दो नै सोङैनो बेसे मोना एव इथिंनिया खारहोआखै माथो दैखो वाव কি হৈছে এই কিবা এই উৰাঙৰ ওচৰতে 45 মিনিট ছিল এপিন্দি গৈ কিনে মাছবাট চাইডেদি সোমাব পাৰি আমি মানে গুৱাহাটী যাম যে সেইকাৰণে এপিন্দি দি আহিলো আৰু এই তাতে উঠিব দিয়ে নে নিদিয়ে দা এই ইয়াতে ওপৰত নিদিয়ে ন গা ধুব দিয়ে না নিদিয়ে ইয়াতে কিয় নিদিয়ে দিব সেইবাৰ মানুহ পৰি গৈছিল যে ন ইয়াৰ পৰাই পৰিছিল অলপ আগত এইটোৰ পৰা বিৰাট ডাঙৰ পানী আহিলে তাৰে পৰা কি ইয়াৰ পৰাই জাপ মাৰি কিনে গা ধুই আছিলে নেকি সিহঁতে সেইদিনা সেইখিনিত গা ধুই আছিল সেইখিনিত কোনখিনিত এই টাৰ্ণিঙত এইখিনিত এই গাড়ী আজি পিকনিক খাব বহুত আহিছে ন তাৰ ডেড বডিটো তাক পাইছে মাছবাট পিনে ন ঠিক আছে থেংক ইউ দা কোৱাৰ কাৰণে ধন্যবাদ থাকিল আপুনি চাব দে মই ভিডিঅ'টো দিলে ইউটিউবত দিব ইউটিউবত গেমশ্ৰী দৈমাৰী ঠিক আছে মনে ন মাছ পাইছে ন বহুত পাইছে নেকি মই আপোনাক ভিডিঅ'ত লৈছো দে বেয়া নাপাব হা ইউটিউবত চাও কিমান পাইছে চাও পাইছে দেখোন বহুতখিনিয়ে ন ओमफ्राय नै बे ना बोननाया गैया माथोबो रोङा खोनायाबो आरोना अन्थावथाव बर' गथ' आरो जि अन्थावथावखा माबायदिहाय सिख्लाफोर गोथाव नामा दे गोथाव ना न'निनो नामा बायनायसो ना माबा मा होनो बायनानै फानफिनो आरोना फालांगि सोर सोर दङ नोंसा मादै न'आव आंहा फिसाला साथाम दं फिसाला सासे दं हाबा जाजोब्बाय हाबा जाजोब्बाय इयावनो ना न' खाथियावनो गोजानावसो ना फिसाजोआबो हाबा जाबाय नाङो ना ओरैनो माबायाव बांसिन नाङो न' निउ इयाराव दा डिसेम्बर जानुवारियाव बिराद गोबाव जाबायमोन आं फैयैया माबानि अरांनि अरां खाथियावनो सान्दुं गोसा साथाया लादो मोजांथार नुदों सिख्लाया बिराद साइसनि खोमा ना मादैया खानायाबो जि बुरजा मालाय नोंनिया सिख्लायाव साइसथारमोन खोमा नखलि लादों लायाखैथ' अरां माबानि गेलाबिलनि अरां गेलाबिलाव जों खनसे बाथौनि मिथिङाव थांखांबाय मा होनो अरां मा गामियाव खोलाहा गेलाबिलनि खोलाहा बेंनाबारियाव मिटिं जादोंमोन ना बेयाव बेनो गामिया जोंनिया खिन्थु जोंहा न'आ सगाव आरो दे फानबाय था साथाखौ हम दे नङाबा लोमजागोन गोथाव नंगौना नङाथाय जानो लेजा लेमबे जायासना Aleno. Ini nih ya. Untuk apa? Gede. Gede. Ini sasarannya lah lipstick kan gila. Lipstick lah nih rumah mana lah ini sana? Lah. Angni kunai. Gimana engkau jangan berurut ya? Main kalian. Dah itu ngomong, putar nak apa ini? Kalian kebuk kerja. Sorry. Apa yang happy? Mwna. Apa yang dia buat sih? Ini. Ambil urut kemudian mau tang deh, mana? Ada mana? Udah beberapa orang. Gede.
Nana gomlang berkunun. Gununga gede sendi yang haji maba bigor saplang ba. Di singot hangane bifang sa gendang si benar. Zatik lihat jadi mendang. Sorry. Tiklan marah aja nih. Tiklan wali sang handsome sih. जोङो गारियाव गाखोनानै माबायाव फैदोंमोन बिथिं भुटानथिं हाबनो होननानै बे भैरबकुन्दआ माने लास्ट जाहैयो आरोना जोंनि आसामनि बिदि बर्डार खाथियाव माने भुटाननि ओमफ्राय नैबे भुटान गेट स' बिसोर कागजपत्र देखायो जों माथो खालामनो 26 साबै गाखोयो ओमफ्राय आंनो बांसिन खम जागा लादो इमान मथि मथि बिसोरो नायलाय आं ओरैबायदि सिरि आं जायगाया बेसाङावनो फैयो नै गारिखौ माने लांनो मोना बिथिं भुटानथिं ओमफ्राय भुटानफोरनियाबा जोंनिथिं गारिखौ लांनो हायो बिदिथ' जायाना ना बेखायनो बै मोनसे डायलगा साला भुटानाव थांबा भटार आइडि माबा आइडि बिदि नांगौ ओमफ्राय गावस्राबा जोंनियाव आरामसे फैनो हायो दिस इज नट फेयर एक्चुअली ना बेफोरखौथ' मिथिखायो बेफोरो कबि सबि लेस्रा माबा माबि पियास किन्तु नैबे बुस्थुनि थाखाय आं गिदिर बुङो ए केरेला वो खट्टा है क्या किता नहीं खट्टा तो लो कैसा है मतलब oh my god RIP my Hindi बिदि साबथे मा बुस्थु सिनायना सोरबा गंखालांसो बुंबाय नामा आङो बे माबाथिंबो थांबाय बे बङाइगाव रुनिखाताथिंबो थांबाय माबायाव भुटानाव आरोना ओमफ्राय जोंनियावबो बिथिं उदालगुरि थांनायथिं भैरबकुन्द खाथियाव बेबो भुटान ओमफ्राय आं जोंनिखौ बांसिन मोजांसिन मोनो नोंसोरनिथिं थांबाथाय दलंल'सो दोङो ओमफ्राय सिङाव हाबाखै दिसुन आङो बारा मोजां मिथिया बाट जोंनिखौ आं बांसिन मोजांसिन मोनो एक्चुअलि गासिबो मानसिया गावनि जायगानिखौ एसे साबसिन मोनखायोना स' गाज्रि मोना दे आं मोजां होननायखौ ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा स' सरि दे ओमफ्राय नै आं एसे जोहोलि देखायबाय जोंनिथिं जोहोलि देखायनाय होनो माने दुगि देखायनाय बुजिबाय सोरबा सोरबा बुजियाबो जानो हागौ बेबायदि दालाङा सोरथिं बबे जायगायाव दङथाय आं मिथिला आरोना खिन्थु जोंनिथिं बे भैरबकुन्द होननाय जायगायाव जेनेबा बिथिं भुटानथिं हाबबोनाय बिथिंल' दोङो आरोना बे हैलां हैथां दलं होनो आरोना हेंगिं ब्रिजआ बेयो ओमफ्राय मा होनोथाय सोरबा बेलेग होनो बेलेग जायगायाव बेयावहा माने दै थाबाथाय गिनो ओंखारो दाथ' बारा दै गैया बिदिबा गिया आरोना ओमफ्राय सोमावनो बिराद मोजां मोनो माने पुरा एकदमबारे खारनानै मोजां मोनो आरोना बेयावहा ओमफ्राय नै ब्रिजआ बै मोनसे राइट साइडथिंबो दङ बिथिंनिया एसे गाज्रि जाबाय नामाथाय मिथिला आरो बेखायनो बैखौबो बानायखाना दोनखाबाय माने इन फिउचारनि थाखाय ओमफ्राय गथ'फोरा जि लाजिनायलाय हेलौ हेन्डसम थाबायनानै देखायलाय एसे बडि बानायदोलै पाबजि गेले सामफ्रामबो न' सिङाव हाबना थाबाय थायो बहा बडि जानो देलाय महरा एसे दंमोनबाबो हिनजाव मोननालै नोङो सना बा तामाम हिट नुदों सना बडि थानायबाथ' नोंखौ एक्टर्स बानायसिगौमोन आं एसे गिदिर आरो जानिख्रुइ जि अन्थाव भुटानिस गथ'फोरा जि मबाइलाव गेलेगासिनो आजिखालिनि गथ'फोरथ' डेन्जारखा अब हम लोग गाड़ी की चाबी लेके लुट गया बर्बाद हो गया दायो थांसै ओमफ्राय दुगिबो होनो ओमफ्राय उनोबो बिसना देखो अगर दीदी है तो माँ समान जैसा है हाँ नायलाय फंबाया ओरैबायदि उन्दुबाय सनाया बाय आंनि आरो सासे बिथिं नै मुफुर सासे ओमफ्राय आरो सासेया नै खुगा हं
रेनु आगै सना बोरै उन्दुदो सिमां नुलायलायदो खोमा बिसोरो उन्दुनानै बोरै अन्थराव उन्दुदो आरो गथ'फोरा नैबे आंनि खाथियाव उन्दुनाय हौवासाया बे आंनि फंबाय जायो बिमा सासेनिनो दे आंनि आगैसो माने फंबाय ओमफ्राय बैसोर सानैया जाहैबाय बिदिनो रिलेटिभबो नङा बाट एकदम माने गोसोनि माने एकदम क्लोज आरोना बिदि आगै नै दासो ओंखाम जानो ओंखारबाय जोङो बैयाव मंगल बारनानै नैबेखौ बे गुवाहाटीथिंनिफ्राय दिथिं तेजपुर लाइनथिं फैबाथाय बे माबा खिनियाव मोनो आरो मंगलदै मोनैनि खिनियाव बिराद मोजांसो बेबो खिन्थु एसे दामा माने बारा आरोना जिमानखिनि जोङो जायो बेनिख्रुइ माने बांसिन आरोना जेनेबा संनाय माने बिदिनो चार्ज खालामनानै जेनेबा एसे बाराखौथ' लाजायो होमबाबो बेना माने अभार आरोना बिदि नै दायो जोङो मोनफैबाय ओंखाम जानो आंनि प्रिभियास भिडिअ आं ओंखाम जानायखौ होआखैमोन बिकज कमेन्टआव फैदोंमोन नों जानायखौ नुबाथाय लुगैयो मायो बेखायनो होआखैमोन आङो ओमफ्राय एबार खेबसेयाव कमेन्टआव मोनदोंमोन जे जानायखौबो होफा होमबासो नायनो मोजां मोनो होननानै बेखायनो आं होनोसै जानायखौ नायदो मा अर्डार खालामदो जानायावथ' टेनसन जाखाखाया आंजों रावबो ओमफ्राय दानसै दोनबाय थाफ्लांदो माबा दानसै टेन नै ओंखामा जानोसै माबा बे तन्दुरि ओमफ्राय बाटार चिकेन तामाम गोथाव जाखायो आं गोथाव आरो दा मोनसे खोथा फैलायगोन जेनेबा गासैबो नङा दै माखासे भिउवार्सफोरा बुंलायगोन इमान देखायदो गावखौनो स्पुनजों जायो सामसजों जायो आखाइजों जानो हाया नामा बिदि होनगोन आरोना आरे बाबा आंनि आसुगुरा एसेबां गोलाव बेयाव माबा माबि मैला हाबना थागोन आं बेदो ओमफ्राय ओंखाम जानो हायो नामा देलाय बेखौथ' एसे एटलिस्ट आं एसे मोजाङैथ' जादो एसे आं साफायैथ' जादो बेखौ सानना मानो बिदिलै नोंसोरो ओमफ्राय आं जानायखौ लुगैनानै नायबाय थानानै एकदम खुगा सुगाबो नाङा नङाबा उदै हामा जागोन एक्सुवेलि आंहा उदैयाथ' हामा जाखाया जिमान बानलु गोसा जाबाबो आंनि उदैया हामा जाखाया आं बानलु राजाखौबो बे बानलु बमरा होनो आरोना जोंनिथिं बे बानलु बमराखौ जेसेबां बुरजा जाबाबो आंनिया उदैबो हामा जाखाया जेबो जाखाया स' दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ स' माच फर वाचिं लाभ इउ गाइस बाट आंना जानायाथ' स्टप खालामनो हाया आङो एसे जाबावनो आङो दे मेगन साना दे अनबाय थादे गासिखौबो अननांगौ